बोसोराव खनसे जिसु जोनोम जानाय साननि मुङाव बेबायदि गेटखौ खालामनाय जाबाय। नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंब्ला कमेन्ट आरो शेयार खालाम। अन्नानै आंनि बे गेट साजायनाया माबायदि जाखो आरो माबायदि नुगोन स' लोगोफोर नोंथांमोना दान्दिसे नायलांदो आंनि बे गेट खालामनाया माबायदि मोजां ना आरो माबायदि नुदों नोंथांमोना शेयार खालामदो अन्नानै स' नायलांदो। आंनि एन पाउलुस ब्लग इउटुब चेनेलाव नोंथां साफ्रोमखौ बरायहरनाय थाबाय। नै आं दिनै लाइफां गायनोसै, ओरै फांसे गायगोन ओरै फांसे गायगोन। स' लोगोफोर नोंथांमोना आंनि गेटखौ नायलांदो, जादोंना जायाखै गेटआ माबायदि नायदो। आङो दायो बिबारखौ नैखौहाय दोनथ'नोसै, दान्दिसे ओरै दोनथ'बाय। आं दा जावग्रा लायनोसै आरोना, बेखौ नायलांदो माबायदि नुखो। बारसेयावनो 31 थाखा गोलैयो बियो, बे बिबारजों बे देन्थाजों आरो नैबे दिंखिया बिलाइ ना मा होनो बेयो 31 थाखा। टटेल बेयाव आंनि डेक'रेसनाव न'सिम लानानै 12,000नि एसे बारा थांबाय। स' लोगोफोर नोंथांमोना दान्दिसे नायलांदो। क्रिसमासनि अनासि, एन्थाब, फिथा लावदुम, माबा माबि मा फिथा दङ बेखौ देजोबगोन, संजोबगोन। बियो एरो बे देबा। मारैनो सागं जादों। दा गोसो गुदुं जानानै मादैया जाहानाव माबानि क्रिसमासनि अन देफैदों नै। बिसोरा आखाइया थिफुं थिफुं जालायबाय। ए गोगोम मैखोमखाथार। जोंहानि गेटखौ क्रिसमास गेटखौ बानायहांबाय, बानायगासिनो दङ। माबायदि नुगोनथाय, बानायगासिनो ना? दाखालि बानायहांनायनि बियो हा बानायनाय गेटआ बियो नायलांबानो जाबाय। आं एसे मोजां नुदों। गिदों नामा गोजौआव गाखोनायखौ? गिनायबो मोनोना, बानायबाय थादो र'। क्रिसमासनि गेट। हेल' गाइस, नायलांबाय था नोंथांमोना, नायनानै माबायदि मोनदों मोजां नुदोंबा कमेन्ट हरबो दे। नायनानै माबायदि मोनदों नोंथांमोना कमेन्ट हरदो। आंनि नैबे सिम्पोलैनो साजायनाय डेक'रेसन खालामनायखौ। जोंना लकेल एरिया ना, गामि बिथोर एरिया, सिम्पोलैनो खालामबाय आरोना। प्रभु जिसुनि मुङाव जेखौ गोसो खालामनो बेखौनो खालामबाय, मोजां नङाब्लाबो। सिम्पोलाव नै दंबावो एसे बानायनो गोनां। बिलुनानि